आं दिनैनि बे अल बड' भलन्टियार फर्सनि अथ टेकिं सेरेमनियाव नुजाफैनानै आं गावखौनो गोग्गानाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जेराव जोंनि दा बड'लेण्ड बिनाय आफादफ्रा गैलिया, दा अल बड' भलन्टियार फर्सआ बैसो जादोंब्लाबो ओंखारबोफिनदों रायजो बिनो। मानो? बे जोंनि बर' जाथिनि थाखाय मोनसे गोग्गानाय। जोंनि इयुन जोलैफ्रा बेखौ लानानै आरोबाव रायजो बिनो थाखाय थुलुंगा मोनगोन। बे जोंनि थाखाय जोबोद मोजां। आं अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बरायदों। आसा खालामो जोंनि रायजो राजाफ्रा दा प्रेजेन्ट समाव मा जानानै दङ, जों BAC BTC मोनबोबाय, थेवब्लाबो जोंनि गांनाय उखैनाया दाबो जोबाखै। जों जेब्लासिम बड'लेण्ड मोना जोंनि बर'फ्रा रावबो माने गोसोखौ जाफुंसारनाय बायदि मोना, आरो रावबो बर' हारिया बड'लेण्ड नाङा होननानै बुंनो हाया। जोंनो बयनोबो बड'लेण्ड नांगौ। जों जेब्लासिम बड'लेण्ड मोना जों गोजोन थांनानै थानो हाया निस्सय। आरो जोङो अल बड' भलन्टियार फर्सल' नङा, जोंनि गोबां जोंनि माहारि आफादफोर जों सावरायगोन, अलरेडि सावरायखाबायबो, जों प्लेनिंखौ लागासिनो दं। बे आरम्भ जाबायानो जासिगोन। माने बुस्थुआ बिदि नङा, जों मोनसे टाइम लानानै गोरोबथाखौ खालामबोदों, जेरखम BAC BTC BTR, खिन्थु दासिमबो जोंनि बे जि एकर्ड खालामदों दासिमबो जोंनि दफाफोरखौ जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दाबो सुफुङाखै। दा बेफोरबो जोंनि मोनसे जाथाय, बिनि थाखायनो जोङो आरोबाव रायजो बिनो गोनां जादों। बाव बुंनांगौआ मोनसे खोथा दङ, दा BTR accord खालामदोंमोन, बाय फार्स्ट एक नाम्बारावनो जानांगौमोन, जाय जाय जेलाव दङ, जाय जाय हमजादों बिसोर सिगाङाव गग्रोनांगौ होननानै एक नाम्बार जानांगौमोन, बिनि उनावसो डेभेलपमेन्ट जानांगौमोन। बे एग्रिमेन्टआ बेनो मोनसे गिदिर भुल जादों। दा सानना नाय जोंनि बे सिगांनि BTC जादोंमोन, बे गासिबो BLT नि जा जेलाव जानाय गासिबो गजोबदों। दिर बिलाव खाथियाव राभा हिनजाव सानैखौ रेप खालामनानै बुथारदों। सेरफांगुरियावबो बेबायदिनो सेम रेप, सालाखाथियावबो सेम रेप, कन्टिनिउ जागासिनो। आरो बेनिखायनो जों बेसेबां आफाद दङ, जोंनि बर' हारिनि आफादफोर दङ, बयबो सिनसियार जानांगौ, बयबो खौसेथि जानांगौ। आरो जोंनि गेजेराव गोबां आफाद जाबाय, बांद्राय आफाद जानाय लोगो लोगो जोंनि खौसेथियाबो खमायलांबाय। बेनिखायनो आं अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टनिफ्राय आं गुरै खावलायो, बयबो सिनसियार जानांगौ, हारिया खौसे जानांगौ। आरो खौसेथि गैयाब्ला जोंनि लोरबांथिखौ नुबानो बेफोरबायदि जाथाया जाबाय थागोन। सरकार सालायनायखौथ' मा होनबावनो, पलिटिक्स पार्टि। जोंहा जाहैबाय माहारि आफाद, जोङो समाज आफाद। जोंहा जाहैबाय जोंनि खामानिया गभर्नमेन्टखौ प्रेसार होनाय, जोंनि बेनो खामानि। बाहाय सोरबा UPPL BPF नङा, खिन्थु जों जा मेगनाव नुदों दासिमाव, जेरखम थांनाय बाराव जोंनि फाग्लि जरायाव APDCL हानाय आदानिनो बेखौ आन्दलन खालामनो होखारनाय जाबाय। आरो लास्टआव आरोबाव नैबे मालगावआव APDC नि फिर हा होनाय जाबावबाय। बेफोरथ' दुखुनांथाव जाथाय। आरो हा हुनि थाखायनो जोंनि बर'फ्रा रायजो बिदों। हा हुखौ जोंनि BTC आव माने BTC जोंनि हा हुखौ सेना लांजोब्बाय, बिनि थाखायनो जों रायजो बिदों। हा हुआनो देरसिन। दा हा हुखौ रायजोखौ बड'लेण्डखौ सोर सोर बिदोंमोन? NDFB BLT एबसु आबोब जों ज' ज' बिदोंमोन। दा BTC मोनबाय, जों BTC सालायग्राया बिसोरनो जोब, गासैबो BLT NDFB एबसु बिसोरनो जोब। अब्ला दा सेम बे हाखौ दस्रा होनाया मा जाखो? बे होमबा थारमाने गोदोनि आन्दलन खालामनाया बे नंखायसोमोन। बेथ' थिग नङा। रायजोनि गांनाय उखैनायखौ मिथियाब्ला, रायजोनि खोथाखौ जुदि गभर्नमेन्टआ मानियाबा बेखौ रायजोनि गभर्नमेन्ट जों बुंनाय नङा, बेथ' गाज्रि बुस्थुआ। जों दाख्लै रुनिखाथा आउटपस्टआव नुबाय, माने ओरैबायदि बुख्रेबबाय, गारि मथर सिलाय लानानै थांबाय, बेखौ पुलिसफ्रा गावाखै। दाख्लै ओरैबायदि नुबाय जोङो सरलपारायाव सासे लाइमोन माने इनकाम काउन्टार खालामनानै गावथारदों होनदों, खिन्थु बे मानसिखौ हमनोबो हायोमोन, आथिंफ्राव गावनो हायोमोन, डाइरेक्ट मानो गावखो? जों बर'खौल' गावनो मोनबाय आरो, गुबुन हारिबा गावला आरो। बेथ' मोजां जायाखै, बेफोरबायदि जानो नाङा। दा गावनिनो गभर्नमेन्ट बर'खौल' गावथारनाया थिग नङाना। जे जायगायाव सिलायलां थांनाय बुख्रुबबाय, गारि बुख्रुबबाय, बेखौबो जेबो खालामाखै, बेथ' मोजां। जों दा डाइरेक्ट बुंनो हाया, बे गावसोरनि मिसन सिंनि खोथाखौ जों बोरै बुंनो, जानोबो हागौ। डाइरेक्ट बुङा बेनो, जोंनि माहारि आफादफ्रा ज' जायोब्ला, ज' आवाज जायोब्ला, खैफोदाव जेबो बुङाबा, सिरि थायोब्ला बेखौथ' खाबुआव लाखागोन, जोंखौ गोरलै मोनखागोन। आरो जोंनि बिउक्रेटफ्रा सोर बांसिन? दिनै बर' नङा गुबुन हारिजोब अफिसारफ्रा गिदिर गिदिरफ्रा नों सेक्रेटारि होनो गासिबो गुबुन हारिनो। अब्ला बे सेक्रेटारिफ्रा जोंनि बिउर'क्रेटफ्रा जोंनि बे EMGMखौ गोरलैयै फिदिंनो हागोन।